টিচার সবার টিচার মা বোনেরা কইতাছে মা বোনেরা কইলেন হামबायसै মিডিয়া তাকো सोंनो जों सिनि आसाथ' जों एकदम 100% जों सियर सिनि बुबागारानि बिसिंते जों सिनि तिब्रामथा तावते जों फायनानै आवन बिसिङाव जों दिनै सिनि 26 आश्रमबारि सिनि बन बाजार बिसिनि जे बुथ कमिटि दंमोन जों दिनै बेरायबोनाय दं बेराय दङ जों बेराय बिसिङाव जों सिनि रेजाल्टआव नुखा जे अरनि लोकनि बिसिंते जों बरबाय कक सालाय जों सायमागा जों अर खानागा बर थानाय जे सरकार दंमोन नै बिजेपि आइबिपि दंमोन बर'नि जराव बर' अनेक दुखु खस्थ' माखायनो थानानै फायनानै बा जिखुनु जायगायाव बर' अनेक खस्थ' माखा खिन्थु दाबो जों बुंबायथ' जों खोनाखा दाबो सिनि बुबागारानि बिसिंते सिनि तिब्रामथा फायमा बिसिङाव बर' दाबो सुस्थ' शान्तिकेनो बर' दङ होननै ओमफ्राय बोसां दिनो बर' टेबो आबा हायखाय चिन्तानि सुबिदा मानो नायो टे शान्तिके दङ नायो आबनो जों बर'नो आबन सागा जे फायनाय बिसिङाव जे दाबो जे सुबिदा जों बर' रिमोनि आबो जों खिन्थु सिनि एडिसि गभर्नमेन्ट जों खुबै कम मानोना जों बर' आसु सुबिदा दिमायखौ बोसां दिनो टेबो जों बर' रिमोनाय आवन बगना सिनि बुबागारानि जे ग्रेटर टेबलेन फाके जों बर' सुबिदा रिमोनाय ते दाबो जे शान्ति शृंखला दंमोन आबनो जों टेबो बिसिङाव फायनाय दिनो टेबो कामखाय रिमोनाय होननै जों खाखाय आसम हामबाय खिलावनाय गेलेगौ Obo kaisa রামগঞ্জে মুবাগরা রামগঞ্জে মুবাগরা শহরগঞ্জে মুবাগরা শহরগঞ্জে মুবাগরা লেফট লং যদি ক্যাটাতে প্ল্যান যদি পায় তারা বলতেছে যে যারা এডিসি এরিয়ার ভিতরে আপনার মনে করেন আপনার বন তিব্রামত হালো ঘোরা ঘুরি কইতাছে মুবাগরা আইতা বেলায় বেলায় হামবাই आंनि मिडिया पार्सन दङ जोङो जरारिमान बागै नरक साइमानो जे सिनि तिब्रामथानि सिनि तिब्रासानि जे लास्ट फाइट 2023 नि कायसा चंमारि ओ चंमारि सिनि साइबरनि बागै सिनि एक्जिस्टेन्टनि बागै ने जराते बिसि जागा कुरिख्या जों साइमानो ओ जरा जागा कुरिफानो जों तागबो जे सिनि आमतेहाय सिनि जे कन्स्टिट्युएन्सिनि आन्दानि बिसिङाव जे खबजाक बाक्सा बाक्सा किसे किसे आमतेहाय जागा दंखौ जे सिनि थानसानि खरां सगैयाखौ बुबागारानि खरां सगैयाखौ सिनि जे म लास्ट फाइटनि खरां सगैयाखौ आमबहाय जागारागो जों गुरगै दङ ओंखाय जों दिनै 26 आश्रामबारि कन्स्टिट्युएन्सिनि बिसिङाव सिनि 48 बुथ सेन्टार दङ अ जत बुथ सेन्टारानो दिनै जों जेंखा दिनै फार्स्ट एक नम्बर बुथ सेन्टार सिनि बन बाजार बिसि बे जायगायाव सिनि दुइटा बुथ सेन्टार दङ जों दिनै मो जागायाव सिनि बुबागारानि थानसानि मारि सिनि जे लास्ट फाइट सिनि जे गेटा टिपालनि अ जे डिमान्ड सिनि डिमान्ड जों कक फिरै दङ जों दिनै इरो फाय नुखा दिनै जागायाव सिनि तिब्रासा बसं खुबै कम बे जागायाव दङ सिनि पश्चिमा दङ एबा आदिबासी दङ हिन्दुस्तानी दङ सिनि बांगाली सम्प्रदाय बायराव दङ जों दिनै बरकबो फाय कक सालायगा कक सावै बंथानि जों साइमाका जे बरकनो बय जे आसुक साइक्लांमाने जे बिजेपि रक जे तिब्रामथा गेटा टिपालन मान थांगाय जे सिनि एडिसि एरियान हयते बंनो अंखरि हरानो सिपिएम रक सामानि आबो हायरंनो जों दिनै बंनि खक बंनो सावै स्राय स्राय केरिका बरक सावै बुजिखा जे सामानि आबो सुनो ताताल सावैने बरकबो बुजिखा ओंखाय ताबो बरक जत्तनो सिनि थानसानि मारिवा सिनि बुबागारानो लगिरिनाय सिनि म लास्ट फाइट सिनि जे गेटा टेबलनि डिमान्ड जे सिनि साइबरनि बागै सिनि एक्जिस्टेन्टनि बागै बरक म सबो सुनो जत्तनो लगिरिनाय सिनि लगि बरक जत्तनो तंनाय ते सिनि बुबागारानो आन्दार सुमारि बुदि कप्लायखै 2023 सिनि तिब्रा हास्तो जों सरकार सुना बागै सुनो बरक सुनो लगिरिनाय दिना लगि फाइ दङ सिनि तिब्रामथनि पलिटिकल डिस्ट्रिक्टनि वर्किं प्रेसिडेन्ट दाना तिथि ओंखाय यांगो दङ आनि वाइटिएफनि अर्गानाइजिं सेक्रेटारि ब्लकनि सेक्रेटारि अर्गानाइजिं सेक्रेटारि वाइटिएफ ते बनि पन्चायतनि जत मेम्बार दङ बंनि वाइटिएफ जतन दङ सिनि पबनदा दङ सिनि बिसुदा दङ सिनि उज्जवल संतंबयो सिनि गोविन्द संतंबयो जतन सिनि वाइटिएफ मनिटरिं कमिटि मथा जतन ओंखाय तिनि टिडब्ल्यूएफ समाय खुरुंमालिया खाना खायसिनि नेक्स्ट बिसिंगा आश्रामबारि बिसु बरक ब खुरुंनाय आवन बागै नरक नबो बेलायके हामबाय ओंखाय जोंनि तिनि फाय खूब एकदम पजिटिभ सिनि रिजाल्ट माखा सिनि तिब्रासा जे तंनाय रक्त बरक तो सिनि बुबागारानो सापर्ट खायनो खायो आबन लगे जे आ जागा सिनि नन तिब्रासा तंनाय दं बरक तेबो सिनि तिब्रासान साइबो बरक तेबो काहामकै सापर्ट खायो बेलाय हामबाय कइलेन हामबायसै मिडिया ताको सोंनो जों सिनि आसाथ' जों एकदम 100% जों सियर सिनि बुबागारानि बिसिंते जों सिनि तिब्रामथा तावते जों फायनानै आवन बिसिङाव जों दिनै सिनि 26 आश्रमबारि सिनि बन बाजार बिसिनि
जे बुथ कमिटि तमनि जों तिनि बेरायबोनाय এবং बेराय दङ जों बेराय बिसिङाव जों सिनि रेजाल्टआव नुखा जे अरनि लोकनि बिसुथि जों बरक बाय कक सालाय जों सायमागा जों अर खानागा बरक थानाय जे सरकार दङनि ने बिजेपि आइबिपि दङनि बरकनि दराव बरक अनेक दुखु खस्थ माखायनो थानानै फायनायनि बा जेखुनु जागानो बरक अनेक खस्थ माखा किन्तु ताबो जों बुंबायथ' जों खानागा ताबो सिनि बबागारानि बिसुथि सिनि तिब्रा मथा फामा बिसिङाव बरक ताबो सुस्थ शान्तिकेनो बरक दङ होनै ओमफ्राय बोसां दिनो बरक टेबो आबाहायखाय चिन्तानि सुबिदा माना नायो तै शान्तिके दङ नायो आबनो जों बरनो आबन सागा जे फायनाय बिसिङाव जे ताबो जे सुबिदा जों बरनो रिमोनि आबो जों किन्तु चिनि एडिसु गभर्नमेन्ट जों खुबै कम मानोना जों बरनो आसु सुबिदा दिमायखौ बोसां दिनो टेबो जों बरनो रिमोनाय आवन बगना चिन बबागारानि जे ग्रेटर टेबलेन थाके जों बरनो सुबिदा रिमोनाय तै ताबो जे शान्ति शृंखला दङनि आबनो जों टेबो बिसिङाव फायनाय दिनो टेबो कामखाय रिमोनाय हिनै जों खाखायो आसुम हामबाय